Hi guys, नै आं दिनै नोंथांमोननि सेराव फैलायबाय आरोना बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बनायैया बेखायनो दिनै मा भिडिअ बनायनो मानो बेखायनो जानाय भिडिअ लाबोबाय आरो नोंथांमोननि सेराव नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा शेयार खालामबानो जाबाय आरो दिनै आं बेयाव नै अमा बेदर ओमफ्राय बे मा होनो बेखौ फाथो ओंख्रि गोबाब ओमफ्राय बेयाव थाइबें बे पटल भाजा आरो ओमफ्राय नारें मोनसे दं जों जानोसै आं दिनै नोंथांमोनहा मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ थ' बिदिब्ला जाबाय थानोसै आं जाबाय नोंथांमोना सोर सोर ओंख्रि गोबाब माने खारै ओंख्रि गोथाव मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आं बिराद गोथाव मोनो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो अमा बेदर नै बिराद गोबाव जाबायमोन आरोना जायैया बरिया गोथावखा Vale. Gracias. Gracias. Kalian terus balik ke biar kurang.
बांद्राय जानाया अमाफोरा लुगैल' जाबा आंगायो ओमफ्राय बांद्राय जानाया Sen thổ sập bằng xem ai tên xem hala ulas ulang xem meja meja ntar Kembali aku alainin aja. Isi dulu kata dia. Tak kembali Muslim. Pegang pistolku. Anda independen mata kaya na. Bemun siang ni oibas salam bayar na. Mana Pinang Thui Batango. Sego ba menjadi ya बेखायनो आं एसेसो गालांबाय थायो आरोना देनांहाय थैबा बेखौ जागोन होननानै थ' बिदिबा लोगोफोर आंनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थ' बिदिबा भिडिअ'खौ दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायगोन लोगोफोर बाय बाय